नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय। वेलकाम टू बैक माय अनदर ब्लग भिडिअ। दिनै आंनि आइया नै बोरमा लांदों। दिनै गामि गामि सिख्लाफोर सेंग्राफोर मोसानो थांनो ओंखारदों। ओमफ्राय बेहायनो आंबो बाहागो लादों, आंबो थांनो ओंखारदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। Wah, nih. Hai. Si siapa nih समायना सिख्लाफोर. Selfie लानायनि दावराव जादों नै मालाय। जोंहाना लिसाया फैफानो गाबदों, लाबफायासै आङो, फैफानो नागिरदोंमोन। Ckwla ready खालामगासिनो। सिख्लाफोरा फटक लागासिनो। Klmna नाय। सिख्लाफोर दे। Wah, gue ngeri umpan apa? Bwisagu! Bwisagu mana tahu mundur sana?
जाबाय माइब्रानि होनलायबाय आरो नोंहा थान्दा लोंदो दायो जोंनो थान्दा जुमाय सिफ्रा बिगोन नङालै दा थान्दासो दे थान्दासो मेरिन्दा ओइजोंसो लानांगौलै नुदो ना बेनिसो जादों जुमाय फिसिनाय बायदि नुदो नामा जुमाय सिफ्रा बिमारगोनदां जों जुमाय लोङा सादुसो दंबावो लाबबाव नोंगो नामा nih ini sih logo mendeng logo kena mana जोंहा मेदामखौ deh मोजां janganlah gejer nangbai Dania जों Somai siklaper. Woi, uji bawa dah makin tu hitam. Blok kuis dilihat tu. Saya mari naik di rumah. ओमफ्राय मोनाबाय मोनानानै नै दा जोंहा ना बाङायमोन जिरायबाय जिरायनानै साहा लोंबाय मोसानायखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै मोसानायाबो जोब्बाय बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला गासिबो लाइक कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेबायदिनो आंखौ अरायबो सापर्ट होबाय था नैबे ममिलाहारिनि चेनेलखौबो